মই লোকেল ল'ৰা হয় মই লোকেল ল'ৰা হয় মই লোকেল ল'ৰা হয় ঠিক আছে আপোনালোকে কি কৰিব আপোনালোকে ইয়াত মাৰ্ডাৰ এটা হৈ গ'ল কণ্ট্ৰল কৰিব পৰা কেই ঘণ্টা আজি এতিয়া আমাক যে গৰম দেখা BTC गोरोबथा आरो BTR गोरोबथानि दफायाव कुनु मोननै लकसभानि मासि जागोन होननानै लिरनाय गैया। बे बाथ्राखौ बुंदों MP दिलीप सैकिया बिथाङा। बे बाथ्राखौ बुंनायखौ आथिखालाव ससियेल मिडियानि गेजेराव फोसावगासिनो दङ। माखासे फोसावनायखौ नायबानो जाबाय नै बेखौ इउनाइटेड निउसाव फोसावदों। बेखौ जों आपडेट होनाय जाबाय। लोगोसे मानसि बुथारनायनि सायाव पुलिस आरो पाब्लिकनि गेजेराव दुंहाव थासारि जादों। बे जाथायाव सासे मानसिखौ बुथारदोंमोन आरो बुथारनायाव पुलिसा थाबैनो एक्सन लानो हायैयाव लकेलनि मानसिफोरजों लोगोसे पुलिसनि गेजेराव दुंहाव थासारि जादों। बेनि नुथायखौबो जों खोन्थागोन। खुलुमबाय, नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दिनै जोङो मोनथामसो आपडेटनि सायाव खोथा सावरायगोन आरो मोनसे खौरां दं जोंहा नैबे गुवाहाटि नोगोरमानि सिङाव थानाय गरसकनि सिङाव थानाय दलबमा मैना खुलुं फिल्डआव बे फिल्डआव एबसुनि बानजायनायाव एबसु आनसलिकनि बानजायनायाव लोगोसे एक्स ndfbनि हेफाजाब होनायाव फुटबल मेच जाना थांदोंमोन। बे फुटबल मेचआव दिनै फाइनाल मेचमोन। बे फाइनाल मेचआव दादलपारा FCआ देरहासारबाय। लोगोसे रानार आप जानो हादों बाथौफुरि FC। बिसिनि क्लाबखौ मा होनना बुङोमोन बेखौ आं गोसोआव गैला। जायखिजाया नैबे बाथौफुरि गुवाहाटि नोगोरमानि सिङाव थानाय बाथौफुरि बिथांमोना सेकेन्डआव मोन्दों आरो फार्स्टखौ मोन्दों दादलपारा FC। मोननैयाव बर'फोर दङ। दा बाथौफुरियाथ' गुदि बा बर'फोरनि जाहैबाय आरो दादलपारायाबो बर'फोरनिखा। दा जियानो जादोला बिसोरो देरहालायबाय। दा बिसोरनो प्राइजखौ होनाय जाबाय। बेनि गेजेरावनो माखासे नुथायफोर दङ, बेखौ नायबानो जाबाय। दा नैबेजों दङ बिसिना जाहैबाय टुपुलिया। ओमफ्राय नैबे गोमो गाननाया जाहैबाय गोमो गाननाय दं मोनसे, बै नोंथांनाव नुवाखै जानांगौ, बै गोमो गाननाया बिसोर जाबाय बाथौफोरनि सेंग्राफोर। दा बेजों आरो नैबे गोजा गाननायजों जागोन। बे खेलाखौथ' माने दानि उन्दै गथ'फोरनो मोनसे दिन्थिनायसो नालाय गुवाहाटि आबसुआ बे खेलखौ माने दैदेनदों आरो फार्स्ट प्राइज आरो सेकेन्ड प्राइजखौ माने एक्स ndfbनिफ्रायनो होनाय जादों आरो माखासे बिसोरनो माने सेंग्राफोरनो जाय पार्टिया देरहागोन आरो मोजां गेलेग्राफोरनो माने मोजां बिसोरनो मा होनो बेखौ बेस्ट प्लेयारफोरनो माबा मोनसे जेनेबा काप होनाय जागोन, ट्रफि। बेफोरखौ रायजो राजाफ्रानो माने सोरबा होदों। खेलायावथ' माने जेननाय देरहानाय थायो आरो जों जाहैबाय ओरैनो दानि उन्दै गथ'फोरखौ माने थुलुंगा होनायसो नालाय। ओमफ्राय दा जेरै बेहाय गुवाहाटि आबसुआ बे खेलखौ माने लिड लादों आरो बेबायदि माखासे दानि गथ'फोरखौ जाहाथा लोंला जालानिफ्राय माखासे जोबस्रांनो थाखाय खेला दुलाफोरखौ बांसिन गोसो होनो थाखाय माने गुवाहाटि आबसुआ बे खेलखौ लादों आरो प्राइजखौ एक्स ndfbनिफ्राय होनाय जादों आरो। दा जोंहा खेलाया जाहैबाय दादलपाराजों लोगोसे टुपुलिया। दा बेहाय जागासिनो दं खेलाया। लोगोसे जोंहा आरो बाथौफोरनि सेंग्राफ्रा फाइनालाव थांना दंखायो। दा बेहाय जाय देरहायो बिसोरनो बाथौफोरनि सेंग्राफोरजों गेलेनो मोनसिगोन। BTC गोरोबथा आरो BTR गोरोबथानि दफायाव कुनु मोननै लकसभानि मासि जागोन होननानै लिरनाय गैया। बे बाथ्राखौ बुंदों MP दिलीप सैकिया बिथाङा। बे बाथ्राखौ बुंनायखौ आथिखालाव ससियेल मिडियानि गेजेराव फोसावगासिनो दङ। माखासे फोसावनायखौ नायबानो जाबाय नै बेखौ इउनाइटेड निउसाव फोसावदों। बेखौ जों आपडेट होनाय जाबाय। लोगोसे मानसि बुथारनायनि सायाव पुलिस आरो पाब्लिकनि गेजेराव दुंहाव थासारि जादों। মই লোকেল ল'ৰা হয় কি একশন কৰা নাই আমি কি একশন কৰা নাই কি ক'ব লাগে কি একশন কৰা নাই মাৰিব লাগে কি মাৰিব লাগে মই লোকেল ল'ৰা হয় মই লোকেল ল'ৰা হয় মই লোকেল ল'ৰা হয় ঠিক আছে আপোনালোকে কি কৰিব আপোনালোকে ইয়াত মাৰ্ডাৰ এটা হৈ গ'ল কণ্ট্ৰল কৰিব পৰা কেই ঘণ্টা আজি এতিয়া আমাক যে গৰম দেখা মই লোকেল ল'ৰা হয় মই লোকেল ল'ৰা হয় মই লোকেল ল'ৰা হয় মই লোকেল ল'ৰা হয়
কি একশন কৰা নাই আমি কি একশন কৰা নাই কি ক'ব লাগে? কি একশন কৰা নাই মাৰিব লাগে। কি মাৰিব লাগে?